back. Go back, go back. PDP government go back. Go back, go back. Asal tukar Husiar. Husiar, Husiar. Asal tukar Husiar. Husiar, Husiar. Asal surat go back. Go back, go back. PDP government Husiar. Husiar, Husiar. PDP government Husiar. Husiar, Husiar. गेजेराव मोनसे फोसावनाय जोंनि दिनैनि फार्स्ट सेमनि एग्जामा पस्टपन जाबाय आरो जों फरायगिरि माहारिया दिनै जोङो आसाम सरकारनि बिरुद्धायाव जोङो दिनै डेमनस्ट्रेसन खालामदों आरो बे सोलिबाय थागोन आरो जोंनि फोसावनायखौ दिनै नट अनलि बड'लेण्ड नट अनलि आसाम जोंनि भारत हादराव जोंनि आवाजखौ जोंनि ट्राइबेल लाइमोनफोरनि आवाजखौ जोङो दिखोगोन गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जों दिनैनि जिखिनि प्रसेस बेखौ मेंनाय गैयाजासे जों दिनै बेबायदिनो लांबाय थागोन आरो जोबजासे हाबाफारियाव बाहागो लागोन होननानै आं साफ्रोमबो जिखिनि दिनैनि हाबाफारियाव बाहागो लानाय गासै दैदेनगिरिजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फरायनाय रुमाव थानाय गासैयावबो थानाय आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय नुजाथि फैनो हानाय दिनैनि जिखिनि हाबाफारियाव बाहागो लाफैनाय दिनैनि जिखिनि 5 घन्टानि प्रसेस बेयाव साफ्रोमबो बिथांमोना बाहागो लागोन आं बेखौ खावलायबाय भेदभाव की राजनीति नहीं चलेगी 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 ट्राइबल एकता जिंदाबाद ट्राइबल एकता जिंदाबाद ट्राइबल एकता जिंदाबाद भेदभाव की राजनीति नहीं चलेगी भेदभाव की राजनीति नहीं चलेगी किसी को आलोगे किसी को आलोगे इनके सुना गोबे इनके सुना गोबे आसान को बेल हाय आसान को बेल हाय चार बुराई किसी को आलोगे Imida Bisa Surma go back. Imida Bisa Surma go back. Imida Bisa Surma high. Imida Bisa Surma high. Imida Bisa Surma Mudabad. Imida Bisa Surma Mudabad. Asan go ben high. Asan go ben high. Asan go ben go back. Asan go ben go back. सोजन एसटी जाटो बंद करो सोजन एसटी जाटो बंद करो सोजन एसटी जाटो बंद करो ट्राइबल यूनिटी लॉन्ग लिव ट्राइबल यूनिटी लॉन्ग लिव ट्राइबल एकता जिंदाबाद ट्राइबल एकता जिंदाबाद बीटीसी को पेन हाय बीटीसी को पेन हाय बीटीसी को पेन मुर्दाबाद PDC को बेन हाय PDC को बेन मुर्दाबाद PDC को बेन मुर्दाबाद PDC को बेन होशियार PDC को बेन होशियार भेदभाव की राजनीति नहीं चलेगी भेदभाव की राजनीति नहीं चलेगी भेदभाव की राजनीति नहीं चलेगी बयबो सान्थि बावबाय दिनैनि हाबाफारिखौ लागोन आरो बेयाव खुनु हाबनो होनाय जोबबाय दिनै बेवहाय जिखिनि फैनाय बेखौ जों जेब्लाबो मोर्चा
हुआ आरो दिनै हाबदों नोंसिनि खारन गैया सोरबा गिदिर प्रफेसर सोरबा चेयारमैन जों बेवहाय रावखौबो कमप्रोमाइज गैया आरो रावखौबो हाबनो होनायनिफ्राय सुबिदा होनायनि जाया आं खावलायो हाबाफारियाव बाहागो लानाय साफ्रोमबो बिबानगिरि आरो बिग्रायारि नोंथांमोन दिनैनि हाबाफारियाव कुनु कमप्रोमाइज गैया दिनैनि हाबाफारियाव भाइस प्रेसिडेन्टनि थाखाय जों बे हाबाफारिखौ लालांबाय थागोन आरो जोबजासिम बे हाबाफारियाव बाहागो लागोन होननानै मिजिं थाबाय दिनैनि जिखिनि मोनद' हारिनि एसटि होनो नागिरनायनि एगेन्स्टआव जों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि साफ्रोमबो फरायसा फरायसुलि लोगो नोंथांमोना दिनैनि बे हाबाफारियाव लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों दिनैनि जिखिनि खाथिनि जानो गोनां एग्जाम बे एग्जामखौबो जोङो केन्सेल खालामनाय जाबाय आरो बेवहाय जों कुनु बेवहाय प्रफेसरानो जों गिदिर प्रफेसरानो जों बेवहाय कमप्रोमाइज गैया आरो जों बेखौ हाबनो होनायनि जेबो सुजुग सुबिदा होनायनि राहा खालामनाय जानाय नङा मानोना रायजोनि नोंथांमोन बिगियाननि नोंथांमोन आरो दिनैनि जिखिनि थाइडेल जिखिनि मोनद' हारिनि एसटि होनो नागिरनाय बेवहाय बाहागो लानाय जिखिनि सानदोंब्लाबो दिनैनि बे हाबाफारियाव खस्थ'नि गेजेरजों जों दिनैनि प्रटेस्ट खालामनाय बे हाबाफारिखौ मोनफ्रोमबो जोंनि बर' हारिनो बे दिनैनि प्रटेस्ट खालामनाय हाबाफारिखौ जों गोसार होनांगोन मानोना बिबानगिरि आरो बिगियाननि नोंथांमोन हाबाफारिखौ जों जोबजासिम बाहागो लानो बेखौ मिजिंथिबाय बे पार्टिनि राजनितिनाय सोलोंथाइ बे पार्टिनि राजनितिनाय सोलोंथाइ प्रटेस्ट खालामनायनि जिखिनि दिनैनि बे एगेन्स्टआव खालामनाय बे उनथिनि एसे खम जादों मानोना सेंग्राफोर एसे जथायफोर दिनैनि हाबाफारिखौ बयबो मिथियो मोनद' हारिनि एसटि नागिरनायनि एगेन्स्टआव जों दिनै बे हाबाफारिखौ लादों बेनिखायनो मानगोनां लाइमोनफोर दिनैनि हाबाफारियाव जाहाथे मोजाङै मोजां आरो शान्ति भाबै बे हाबाफारिया जालांनो आवगायो दिनैनि जिखिनि प्रटेस्ट बे प्रटेस्टआ दिनै खालामनायफोर बे पार्टि राजनितिनाय सोलोंथाइ बे पार्टि राजनितिनाय सोलोंथाइ Independent government! Independent government! Independent higher! Independent government! Independent government! Independent mutabat! Independent mutabat! Independent higher! Independent higher! Independent Rusian! Independent Rusian! Vice President Bimoran Binarago ang community now on Pulis Muslim Follow. Ini awal kalau ni sana, jadi saya sana ada bangkit lagi berdua, Binarago berdua, Pumangan ada tidak berdua. Gasi berdua ni benar tu sunai ba, ada eba. Saya itu bukan ada yang bahu dalam yang aku boleh buat jadi cuma sana ni hai, boleh buat aku boleh buat kau boleh buat. Jadi kita ni jangan bukan jabat ni jadi rawat. Sini saya baju tu orang hai. Dia ni pun orang pun jangan orang bini ke. Dia apa dia? Bini kan dia boiber. Un pasal tangan lase. Sekarang pasal tangan lase. Boiber jadi ni dong. Jadi ni
পারবো না